खुलुमबाय दिनै खूब खाफाल गोनां जोंहा नैबे जारिमिन संकस खेराइ जेखौ होनदों नैबे सानैखौ आं सारियाव लाफादों आरो अजा दासो एसे आगोल रायफोदना लादों बाथौ अजा जोंहा आदा रमेश बनगामिनि बिथाङा रायफोदनानै आरो बिना होलांबाय बिसोरनि मोजांनि थाखाय बा मोनसे जिमादार अजा जालांनो हानाय गोबोलो सक्ति जायनि थाखाय थांनाय 29-31 थारिखआव हजोंबो जोंहा मिरुनि गुदि बाथौ आफादनि आफादगिरि नेहाथारि गेटआवहाय गफुराव लोगो मोननानै आरो गफुराव जों बाथौआवबो बिसोरखौ बिनानै होबोनाय जादों अन्दागति आरो दिनै अन्जयगति ए आखरजोंनो एखे मिलायनायखाय बेयावनो जोङो हरै रायफोदनाबो होबोदों दिनै जोंनि बे गोथार गेट खेवनायजों लोब्बा लाखिनानैहाय आरो जोंहा दिनै फैगोन 15, 16, 17आवहाय जा मोनसे गिदिर जारिमिन संकस खेराइ बियो 9थि खेब जागोन बेजों लोब्बा लाखिना आं बिसोरखौ लिंहरदों मैयानिफ्राय जगाजग जादों गाबोन फै जे फैदोंबो मोजांबो जादों दिनै बर'नि गेजेराव बे अजाफोर खमायलांनायावनो जों धोरोमा नस्थ' जालांदों बेनिखायनो बिसोरखौ जों गोथार बाथौ अजा हिसाबै दिनै रायफोदना होदों आफानि सिगाङावहाय निस्सय बिसोर ग्रहन खालायगोन आरो बेवहाय जोङो गाज्रि मोननाङा बिसोरखौ जोङो हजोंबो नमेनक्लेचार होनाय जादों नाम दोननाय जादों सासेखौ दोनदों सियाल गिदिर सासेखौ दोनदों सियाल फिसा बिदि ओंथिया जे गाज्रि रुपजों बुङाखै इसोरफ्रा माबा मोनसे नाम दोनखायो जखन आफाखौबो मोदायफ्रा दाउला राजा नाम दोनलांखादोंमोन दा ओंखायनो बिसोर गावसोर गोसो मिलायनायजों जोंनि बुंनायजों आरो जारिमिन संकस खेराइयाव जे बिसोर बेबायदि सफर लानो मोनबाय जोंनि थाखायबो खाफाल गोनां बिसोरनि थाखायबो खाफाल गोनां होननानै आं सानो बेथ' बिराद मोजां खोथा आङो दहाय सार फेरेंगानि सिगाङावबो बुंनाय जादों दिनै आं मोनायाव एसे देहेन जिरायदों बे जिरायनायावहाय आंथ' गोसोआव गैयामोन मैया मोनसे फुजायाव थांदों मोनायावथ' जिरायथारनांगौ आं जेरैबाबो बे जिरायनायाव आफा आइ आबौमोनहा सोखांना होबाय जे फिसा गेटआव नोंनो थां संख सुनांगोन आं संख दं हिसाबै गाथा दामनांगोन जाहाथे गोमसारहोनो हायो बे हिसाबै संख सुनानै बरायनाय जादों आरो बे ओरैबायदि मोनसे सोमोनांथाव जायनि थाखाय जोङो 4 थारिख लानो गोनांमोन दिनै गावनो बोरैबा जोंना फेरेंगा सारा मोदायफ्राबो फेरेंगाखौनो बुंनो थिनखादों दा फेरेंगा सारा 3 थारिखखौनो लाबाय आरो सुनिबार बारायजों गोरोबबाय बे सुनिबार बारायजों गोरोबनानैनो जोंनि फुजायाबो 1थि फाल्गुननि सुनिबाराव गोग्लैयो दा ओंखायनो जारिमिन जानानै थाबाय सार फेरेंगानाबो मोनसे सनानि आखरजों लिरजाबाय दिनै बेखौ बेखेवना होदों खुब खाफाल गोनां बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो 72 लाख गेटजों आरो बे बाउन्डारि वाल जों बरायदों जेखि गभर्नमेन्टआनो जाया मानो जोङो धन्यबाद होदों आरो लोगोसे जोंहा लाइखुथा गायफैदों बेबो खोब बाहायगबान जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङाबो मोजां बुंलांदों आरो जों लुबैदों बेवहाय सोरबा गुदिनिल' फुजा जानाङा बियो न' डाउट आं बुलि बाथौ नाथाय बर'नि गेजेराव गावसा गावसि धोरोम दं जाय जेरैखि थाथों नाथाय जारिमिना सोरबा खृष्टान सोरबा बाथौजों रुजुआखै खिन्थु बर'नि गुदि धोरोमा बाथौ होननानै जे जोंल'नो ओरै जानांगौ बिदिखौ जों लुबैयाखै आरो सारनाबो मोजां मेसेज होलांदों आंबो बे मेसेजखौनो होनो लुबैदों जायनि थाखाय बेवहाय गासैबो ब्रह्मनिफ्राय लानानै खृष्टाननिफ्राय लानानै दिनै सोरजिगिरिनिफ्राय लानानै दिनै जयगुरुनिफ्राय लानानै बिभिन्न धर्मआव गावलांथों नाथाय बर'खा बिदि होननानै जोङो लुबैयाखै जे साफ्रोमबो बर'फ्रानो बाव खुलुमफैनो हागोन नाथाय जों फुजाखौ बोसोराव खनसे गावसोर गोदो गोदाय 1562 सनावहाय जेरैबायदि बै जारिमिनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राखौ लानानै जों बुंनाय जायो बेवहाय जों गिबियावनो आं जाय बेखौ दिथागिरि होबोदों जाय दिनै बेखौ बेरखांहोबोदों मैखुन बादि बेनो जाहैबाय जोंहा दावराव देख्रेब सार जों बेनि मानखौ दोनथारनांगोन बिनि थाखायसो दिनै दावराव देख्रेबा गाव जानो हागौ दस्रा धोरोममोन नाथाय जारिमिनाथ' नोङो उल्था फाल्था जाया बे हिसाबै गोदो गोदाय बेवहाय नरनारायण राजाया जखनाखि बावलांदोंमोन बे समाव बियो इसोर आफा बोराइ बाथौजों सोपनाय जानानै नोंनि असे धोरोमखौ नों मानो बावलांखो नों जे सानजा जेरै जे खालायनो नागिरदों बे जै जानाय नङा होननानै बुंजानायावहाय बरंस' बियो सोपनाय जानानै बे दाउ फारौ हांसो फारि फारि लारि लारि होनानै सानजा जै जाबाय फिसाजों मोनजाबाय जाबाय होननायखाय दा बेखौ 2016निफ्राय बेखौ दावराव देख्रेब सारनि आशीर्बादजों गोबां गियानि गुनि सुबुंफोरनि आशीर्बादजों जों बेखौ मोनबाय बेजों साफ्रोमबो बर'निनो बेंनानै लाखिनांगौनि दायित्व बिबान ओंखायनो आङो फेरेंगा सारखौबो बुंदों आरो दिनै रेवरेवा सारखौ बुंदों न' डाउट रेवरेवाबो दिनै खृष्टान फेरेंगाबो खृष्टान जों बयबो बर' हिसाबै बे रखना बयनिबो दायित्व बेनिखायनो आं लुबैदों साफ्रोमबो फैथों खुलुमफैथों नाथाय बे बोसोराव खनसेल' बे बुलि बिदान जागोन उनाव सोर मा होना खुलुमबाय थाथों बेनिखायनो आङो दिनै सासे समाज सिबियारि बायदि जानानै बिनि बर' दौरि बायदि जानानै बयखौबो खावलायहरदों फैबाय थानाय 15, 16, 17आवहाय जाहाथे जायहा जेरैबायदि बोर मोननांगौ मोनलांगोन बोर होग्राया गोजौनि आशीर्बाद जोंनि नङा बिथांमोना दैसानिफ्राय फैनानै खुलुमफैयोमोन अट'मेटिक बोर मोनलांखागोन
बेखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। आं बेखिनि बुंबाय जाहाथे रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो लोगो लोगो फैनानै 15, 16, 17आवहाय जेरै खुंथायाव जोंना BPFनि दं, UPPLनि दं, BJPनि दं, कंग्रेसनि दं, गोबां दलनि बहाय जोङो सोरखौबा माइ गाब सोरखौबा जुजाय खालायनो सानाखै आरो गोबां राजनितिक नेताफोरनाव आं थांदों आरो थांगोनबो सम मोनबा नुजागोन। आं दाख्लि हयथ' खाम्फा सारजोंबो आं रायज्लायहैदों जाहाथे बेखौ लेंबोनाय जादों आरो गोबां दैदेनगिरिखौ आङो सान्स मा लेंहरजोबगोन फैनानै खुलुमलांथों, गाव बोर बिना लांथों। बोरा गावनियावसो थायो, गावनो मावो गावनो मोनो। दा ओंखायनो आं साफ्रामबो जेरावखि जेखि थाया, जेखि राजनियाव थाया, नाथाय बेखौ गावनिनो असे थांनाय दिनावथ' BPFआनो खुंलांबाय थादों, दा जेखि गभर्नमेन्ट फैया एसेबाबो खुंनांगोन होननानै जोङो जेरावखि थाङा जेखि थाङा बे खोथाखौ बुंबाय थानाय जादों। बेखिनि बुंनानै आं आंनि दिनैनि बे गोथार सानै दिनै सियाल गिदिर आरो सियाल फिसानि दिनै मुल्यबान दिनै बिसोर समाय लाबाय, आफामोनहाबो मिथिबाय, गावसोरबो गोसोआव सोना लाबाय। धन्यबाद जाथों आरो बिसोरनि साननायफ्रा मंगल जाथों, जाहाथे आइ आफाबो बिसोरनि सायाव इनाय अनागारि दामावथों होननानै आं बेखिनि बुंबाय। गोजोन्थों। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्युट फसंथानाव NM आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्निशियाननि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। NMनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरि टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्युटआव एडमिसन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।